सोरनि थाखाय फेभरेट दानो कमेन्ट खालामखा मोनसे समनिफ्राय बेरेनि मोनसे शक हाबदों आंनियाव बेरे फिसिग्राबो जादों आङो ओमफ्राय बेरे खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामबाय नैबे रुमनिफ्राय माने आंनि लोगो ब्रादार टेनजिंनि रुमनिफ्राय रेडि गुड मर्निं नोंथांमोन बयबो मोजां मोननाय जिनाखि बर'नि मोनसे रक बेन्ड बेरे बेन्ड होननाय नैबे बिथांमोनजोंहाय दिनै आं एसे जिरायफानानै प्रेक्टिसखौनो शेयार खालामगोन आरो नै होमब्ला लानानै ओंखारबाय जोंनिथ' ब्रादारा नैबे टेनजिंआ किबर्डिस्ट जाहैबाय किबर्ड दामग्रा नालाय बानानै ओंखारबाय नै मथा मथि सालो होमब्ला हाब जोंनिथ' स्कुटिसो थांनांगौआ ओमफ्राय नायनि माबायदि एडजास्ट खालामनो हायो नैबेयावनो थांनांगौ जाहैबाय जों अस्त्र लानानैहाय लागाव मानसिखौहाय दामनो रोङा बायदिबो नुयोलै स्टाइल ना ब्रादार कालार साइजनो आदाया मालिकआव दे जों थाङि होमब्ला आदा अब्ला जों बेबायदिसो रेडि जानांबाय नै उफाय गैया एडजास्ट खालामजोब्बाय उदैयाव मायाव नैबे स्टेन्डखौहाय ब दोननांबाय नै ओमफ्राय नैबे एसे गोलाव जानायसै अट' साननानै सालायनांगासै ब्रादार थ्रि हुइलार उफाय गैया अबस्थाखौ नायनानै बेबस्था खालामनाय माने जों दा नैबे रोखोमै फैनांबाय आरो नै बे अबस्था औ ओमफ्राय जों मोनफैबाय पस्टाराव नायदो नैबेयावनो ब्रादारहुड रेकर्डिं स्टुडिअ नैबे जायगायावनो प्रेक्टिसा जागोन आरो बिथांमोननि प्रेक्टिस जेमिं ना मा होनोमोनलाय ब्रादार जेमिंनो जों बारा बुजिया जोंनिया प्रेक्टिस होमब्ला थांनि आवगायलांनि जायगायावहाय अब्ला हाबफैबाय नैबेयावहाय थांबाय मालिकआ नैबे जोंमा ब्रादारमोननि लिड गिटारिस्टनि न' आरो बेनो बिनि स्टुडिअ'आबो ब्रादारहुड रेकर्डिं स्टुडिअ'नि मालिक लिड गिटारिस्ट नैबेनो जाहैबाय धालिगाव ब्रादारहुड रेकर्डिं स्टुडिअ जे जायगायावहाय प्रेक्टिसा जागोन आरो बिथांमोनाथ' जागायबायानो जानांगौ दा जागायबायानो सिङाव दं आं सिङाव हाबलांनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै रेकर्डिं स्टुडिअ माबायदि जायो आं सिगां फैबायमोन खिन्थु गोबावसैमोन आरो दिनै फैबावबाय नै बेवहाय होमब्ला नायदो नै स्टुडिअ'नि जाहैबाय दा माने दरजायानो दरजा नै मोनसे दरजा दं नैबाव मोनसे ओरै हाबलांग्रा नै आरो बेनिबो दरजा नै मेथाइ खनहैग्रा बेनिफ्राय नैबे जाहैबाय मोनसे आरोबाव दरजा बेनिफ्राय आरोबाव मोनसे दरजा नै माने साउन्ड प्रुफ ना माबा प्रुफ होनाय नांगौ जायो आरो ना होमब्ला आङो हाबबाय नै गासिबो जोङो बेरे बेन इज रेडि फर जेमिं होमब्ला नै वा ब्रादार लागाथानि नङा माथो बेफोरसो दा बिथांमोना फुरा प्रेक्टिसाव दिनैहाय नै जोङो ब्रादार भकालिस्ट सोरनि थाखाय फेभरेट दानो कमेन्ट खालामखा बिसोरनि प्रेक्टिसा माबायदि जायो बिफर अन द स्टेजआव गाखोनायनि सिगां बेथ' उल्था मोखांसो होनो सोरां हे ब्र जोंनि ड्रामारा उल्था मोखांसो जाना वाव बेफोरसो ओमफ्राय जोङो ब्रादार फैला थेंग' बरिया बेनिफ्राय बेनिनो बस जोंना बेनिनो बस नै जोंमा ब्रादार नैबे ब्रादारहुड रेकर्डिं स्टुडिअ'आ नैबे समायना रमायना बिसोरनिनो मिउजिकनि बेलायाव आं बारा मिथिया बिसोर मिथिगौ हाबि जाबि बुस्थुफोर दङ नै ओमफ्राय नै सासे दासो फैदों हे ब्र नै बेसेबा गिदिर स्क्रिन बे टिभिङा माबा माबि नायग्रा नै स्क्रिनआ मोनथाम दंलायो दा बेनो जाहैबाय दा
दा प्रेक्टिसा जोब्बाय रेडि प्रेक्टिस जोबनानै भिडिअआ जोबाखै दा जोङो नैबे ब्रादार बिराजनिफ्राय मिथिना लागोन मोनसे खोथाखौ माने खोथाया बेनो माने बिथांमोना गावसोरनि बेन्डखौ जे मानि थाखाय बेरे लानाय जादों बिनि सिङाव मा ओंथि दं बेखौ जों मिथिगोन आरो ब्रादारनिफ्राय ब्रादार प्लिज दा जों गोबाव समानो जाबाय जेला जों फार्स्ट टाइम बेन्डखौ बानायजेनदोंमोन होनबा बेरे नङामोन नाथाय मोनसे समनिफ्राय बेरेनि मोनसे शक हाबदों आंनियाव बेरे फिसिग्राबो जादों आङो ओमफ्राय बेरे फिसिनायनि उनाव बेरेफोरखौ नुनानै बेरेफ्रा जेरै खामानि मावनानै बेरे मोदै गोदै मोजां बुस्थु मोनसे दिहुनो ना बेबायदिनो सानबाय आंबो जोंबोथ' ज' बिदिनो मिउजिक बानायो आरो मिउजिक बानायनानै जों दामो ज'नो माबा मोनसे देंखो ओंखारो बिनि गेजेराव गोदै जानायखौ आङो लुबैयो जों जेला दामो बेखायनो जोंनि बेनि नामखौबो बेरे दोननाय जादोंमोन आरो जाहाथे जोंनि मेथाइफोराबो गोदै जानाय बायदि सानफ्रामबो माने खर'आव हाबनानै थानायनि बेरेफोरा ओरैबायदि ज'नो खामानि मावो बिसोरना लेबार थायो कुइन थायो गासिबो ज' मावलायो मोनसे बासायावनो थानानै टिमवर्क मोनसे दा बेखौ साननानै बानायनाय जादोंमोन बेरे नामखौ आरो बेरे मुंखौ मोनसे दोननाय जाहैबाय आरो दासिमबो सोलिगासिनो बिदिनो